हेलो फ्रेंड्स आं नीलेश्वर एनएस बर' यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैबो बरायबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नैबे खोजोमा हाननाय आरो बेखौ माबोरै बासियो आरो माबोरै एवो। दा फ्रेंड्स नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंनि भारतआव दा लकडाउन सोलिगासिनो दं। बर'बो थांनो मोना, ओंखारनो मोना, गारि मटर बन्द। जोंनि इन्डियायावल' नङा बुहुमनि खायसे खायसे हादोरफोरावबो बे लकडाउना सोलिगासिनो दं। बेनि जाहोनानो जादों कर'ना भाइरास। नोंथांमोनाथ' गासैबो मिथिखाबाय जानो हागौ। बे कर'ना भाइरासआ जोंनि बुहुमावनो मोनसे संखिखांहोनाय मोनसे बेराम, जाय बेरामनि दासिमबो मुलि ओंखाराखै। नाथाय सोरबा सोरबाया ओंखारदों होनना बुंदों, बे नंखाय। दासिम भेक्सिन बानायनाय खामानिया दा सोलिगासिनो दङ। दासान्दि बियो बे भेक्सिनखौ एनिमेल ट्रायल खालामबाय थादों होनना बुंदों, माने जुनारनियाव ट्रायल खालामदों आरो बेनि उनाव हिउमेन ट्रायल, थारमाने मानसिनि देहायाव ट्रायल खालामगोन होनना बुंदों। बे ट्रायला जुदि साक्सेस जायोब्ला बे भेक्सिना साक्सेस जाबाय होनना जों मिन्थिसिगोन। माने बे बेरामनि भेक्सिन ओंखारबाय होननानै जोङो हमना लानांसिगोन। आमेरिका, इटालि, फ्रान्स, चाइना, स्पेन बायदि हादोरफोराव बे बेरामनिफ्राय गोबां मानसि जिउ गोमानांबाय। आसा खालामो बे भेक्सिन दिहुननायनि खामानिया थाबैनो साक्सेस जायो। दा जियानो जा फ्रेन्ड्स, जों दा खोजोमाखौ हाननाय जाबाय। नैबे दैयाव, बाल्थिंनि दैयाव सोमनाय जाबाय, जाहाथे बे खोजोमानि बिदैखौ एक्सट्रा खालामनो हायो खोजोमा बिमाफोरनिफ्राय। जानो हागौ नोंथांमोना गोबाङानो बे खोजोमा बिदैखौ मोनजाफेराखैबो जानो हागौ, बा बेनि बागै मिथियाबो जानो हागौ बेखौ जायो ना मायो। नाथाय जों मिथिगौ बेखौ जे बर' हारिनि खायसे मानसिफोरा जायो। बर'फोरा जोंनिया बेखौ खायसे खायसे मानसिफोरा जायो। दा बे खोजोमा बिदै आरो बिमाफोरखौ बे बाल्थिंनि दैयाव सोमजोबनाय जाबाय आरो बे बाल्थिंनिफ्राय दा बे खोजोमा बिमाफोरखौ बोखारनाय जासिगोन। मानोना बे खोजोमा बिमाफोरा दैयाव गोजावो आरो बिदैफोरा दै सिङाव गोरोलाङो। खोजोमा बिमाफोरा गोजावो नालाय बेवहाय दैनिफ्राय बोखांनानै गारनो गोरलै जायो। दा फ्रेन्ड्स बेखिनियावनो आं सुंद' सिनायथि होनो नागिरदों। आं जादों बाक्सा जिल्लानि बाक्सा वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआव आङो LDA सार्भिस मावनानै सोलिबाय दङ। आरो नैबे जा खोजोमा बिदै बासिबाय थानाय नुदों बिथांनि मुङा जादों नब कुमार स्वर्गियारी। बिथांखौ खायसे खायसे बर' सावथुननि भिलेननि रलाव नुगोन। जेरैहाय बे सिनेमाफोरा जादों जोखोम, रेगा आरो मोननै मोनथामसो दंबावो। आरो दासान्दि बिसम्बि मुंनि बर' सावथुननि शुटिं सोलिबाय थादों होनना बुंदों। बिथाङाबो बेवहाय रल दं होननानै जोंनो फोरमायदों। इयुनाव नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन। आरो बे जाय खोजोमा हानग्रा मानसि, बिबो JCBजों हा जावना ट्रेक्टरजों रोगानाय बेनि बिजनेस मावोमोन। दा बेयो लकडाउननि जाउनाव स्टप जाना दोङो। आरो जा सासे खोजोमा बासिबाय थानाय नुदों बेयो फरायसा। दा फ्रेन्ड्स खोजोमाखौ बाल्थिंनिफ्राय बासिखांनायनि उनाव बे खोजोमा बिमाखौ जिहेतु एक्सट्रा खालामनाय जाबाय, बेनि उनाव बेखौ सान्द्रिजों सालिनाय जायो। सान्द्रिजों सालिखांनानै एक्सट्रायै बिदैफोराल' ओंखारलाङो बेवहाय। आरो बेखौ सुनानै जों दा एवनो हासिगोन। दा फ्रेन्ड्स नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो एसे एवहैनोसै, आंनि बिसिखौ एवनो होनोसै, नोंथांमोननो दिन्थिलांनोसै फारि फारि एवनायखौ। दान्दिसे नोंथांमोना नायबावदो। दा फ्रेन्ड्स नैबे खोजोमा बिदैखौ इसिङाव लाबोनाय जाबाय आरो एवनायबो जाबाय। नैबे आंनि बिसिया। बे एवनायाव बारा मस्ला मस्लिनि गोनांथि गैया। थाव होनाय जाबाय, बेवहाय पियास होनाय जाबाय। थाव, पियास आरो जिरा एसे, आरो होयोबा लास्टाव एसे नोरसिं बिलाइ होजायो। बेनिफ्राय आरो बारा मस्ला मस्लिनि बेवहाय गोनांथि गैया। आरो फानलौ होजागोन। एसे फ्राम फ्राम जानांगोन आरो बेयो एवनाया। एसे अरखौ लासै होनानै एवनांगोन। दा फ्रेन्ड्स खोजोमा बिदै एवनायखौ नोंथांमोना माबायदि नुदों नोंथांमोना फोरमायहरदों। आरो सोरबाफोर खोजोमा बिदै जानो लुबैदोंब्ला नोंथांमोनाबो हाननानै बेखौ जानो हागोन। आं नोंथांमोननो दिन्थिबाय माबोरै खोजोमा हानो, खोजोमाखौ माबोरै एवो। दा जोंनिया दा खोजोमा एवनाया मोनबायानो।
फ्रेन्ड्स दा आङो खोजोमाखौ जानायना नायनोसै माबायदि जादों जानायना नायथारनोसै आं जोबोद टेस्टि जादों टेस्टि फ्रेन्ड्स भिडिअखौ बेखौनो दोनथ'बाय